व्यक्तिगत हिसाबै बिराद गोजोननाय मोनदों आंखौ सेकेन्ड टाइम जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय 9 नं बनगाव समस्तियाव केन्डिडेट हिसाबै फैगौ सेप्तेम्बर दानावहाय 2025 आवहाय केन्डिडेट हिसाबै सायख'दों। दा बिनि थाखाय आं गिबियावनो जोंनिनो दोलोनि प्रेसिडेन्ट आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर'नो आं गिबियावनो बिथांनो आंनि गोसो गोजोननायखौ आं फोरमायगोन आरो आङो बिथांनिसिम मोनसे साबायखर आं जासिगोन। बेजों लोगोसे सेन्ट्रेल कमिटिनि जेसेबां दैदेनगिरि दङ जिरनगोरा नार्जारि इउजि ब्रह्म जेसेबां दङ आं बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि मोजां मोननायखौ फोरमायगोन। खारन मोनसे आरोबाव खेबसे सुबिदा होनाय जादों। खारन 2020 आवहाय मोनसे परिबेसमोन बेवहाय इउपिपिएल दोलोआ बेवहाय सरकाराव गैयामोन। बेवहाय सोमावसारनायनि उनावहाय जोंहा प्रमद बर' साराबो बे समावहाय खामानि मावनायनि स्कप मोनाखैमोन। नाथाय दिनै प्रमद बर' सारा 2020 निफ्राय दिनैसिम जेबादि बिटिआर ओनसोलखौ डेभेलप खालामनायनि थाखाय खामानि मावबाय। बे खामानि मावनायनि गेजेरजों दिनै बिटिआर बासिया साफा सानैनि अनगायै बिरुदनि अनगायै फ्राय 80% बिटिआर बासियानो दिनैहाय जोंनि इउपिपिएलखौ मोजां मोनदों। दा बे हिसाबै दिनैहाय आङो मोनसे बिसास खालामदों आरो प्रेक्टिकेल बाथ्रा जोंनि बनगाव समस्तियावहाय जोङो जेरैबादि नुदों मोनसे ढौआ फैदों इउपिपिएलनि सायाव आरो बिसेसकै प्रमद बर' सारनि सायाव मोनसे फोथायनाय फैदों। बेखायनो बनगाव समस्तियाव जों देरहागोन बियो रोखा। आरो लोगोसे दिनैनि समाव आंखौ केन्डिडेट हिसाबै सायख'बावनायनि थाखाय आङो दोलोनि जेसेबां दैदेनगिरि दं आं बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गोजोननायखौ फोरमायदों आरो साबायखर होदों। लोगोसे आङो मिजिंथिदों जाहा जोंनि समस्तियावहाय थानाय जेसेबां माने हारि माहारि दङ नुनायाव ग्राउन्डनि जे पिक्सार बे पिक्सारखौ आं नायनानै दिनै बुंनो हायो दिनैहाय इउपिपिएलनि केन्डिडेट आङो माने देरहागोना रोखा 100 आव 100%। बेवहाय बिरोधि दलाबो थागोन खोनानो मोन्दों बिजेपिनिफ्रायबो थागोन बिपिएमनिफ्राय थागोन नाथाय दासिमबो केन्डिडेटखौ फोसावनाय जायाखै आरो हयथ' गुबुनफोरबो थानो हागौ। केन्डिडेटआ थागोन आरो जोंनिफ्राय केन्डिडेट गुबुन दोलोआ होनायाव जोंहा बेहाय जेबो बुंनांगौ गैया। खारन बेयो मोनसे डेम'क्रेटिक मोनसे कान्ट्रि बेयो मोनसे माल्टि पार्टि मोनसे सिस्टेम बेखायनो थागोन। नाथाय रायजो राजाफ्रा आंनि बुजिनायाव आं नुनायाव दा डिसाइड खालामबाय जे थारैनो बबे पार्टिनि केन्डिडेटखौ होनांगौ सिङाव डिसिसन लाबाय आरो निस्सय इउपिपिएल जाहा प्रमद बर'नि मोखांखौ नायनानै आंनो भट होगोन आं बेखौ माने फोथायो आरो 100% देरहागोन होननानै आङो सानो। जिहेतु थांनाय 2020 मायथाइयाव नोंथाङा बिपिएफनि आखायाव फ्राय 6,000सो भटनि गेजेराव जेननो गोनां जादों। बे बाराव नोंथांनि आसाया माबायदि बेसेबां जौखोन्दो लानानै देरहासारगोन होननानै नोंथाङा सानो? थांनाय 2020 आवहाय सिटि परिबेसखौ लाबोनायाथ' बादो नाथाय दिनैहाय बर' अबर'नि परिबेसासो जोबदों आरो जोंनि बिटिआरनि हालामाव 2025 निफ्राय 20 निफ्राय दिनैसिम बिराद मोनसे सान्थि जादों। दा सान्थिखौ नुनानै दिनै बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बिराद गोजोनदों आरो बनगाव समस्तियाव दिनै बे प्रमद बर' सारनि मोखांखौ नायनानै बा बिथांनि खामानि मावनायखौ गोजोननानै दिनै बनगाव समस्तियावबो लोब लोब जोंनि दोलोआव हाबदों। आङो एबार आङो मिजिंथिदों बा आसा खालामनो हायो खमबाबो 6-7 हाजारनि डिफारेन्सआव आङो देरहागोन होननानै आं रोखा बुंनो हायो।